समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे बिजनी नोगोराव। बे बिजनी नोगोराव फैनायनि गुबै जाहोना बेनो, बिपिएफ लाइमोन बिपिएफ बिजनी जिल्लानि भाइस प्रेसिडेन्ट दिम्बेश्वर बसुमतारी बिथांनि न'आवहाय बिथांखौ हान्जानि बयबो बा बिजनी बियाबाव फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथि महरै हास्थायदोंमोन। नाथाय एनडिएजों एलायन्स थानायनि थाखाय एनडिएनि बिजाथि महरै बिजेपिनो नैबे बिजनी बियाबखौ हगारना होनायनि उनावहाय बिपिएफनि गोबां मददगिरिफोरा, अदेबानि जों मिथिनानै मोननायाव 22निफ्राय 28टा प्राइमारिफोरा दिम्बेश्वर बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै हास्थायनानै दा उदां बिजाथि महरै गेलेनो थाखाय बिथाङा थियारि जादों। दा बे उदां बिजाथि महरै गेलेनो नागिरनाय दिम्बेश्वर बसुमतारी बिथाङा समनि रादाब नायगिरि बिथांमोननो मा फोरमायो बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो एसे मिथिनानै लानो नाजानि। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय नैबे बिजनी बियाबाव बिपिएफनि बिजाथि मोनैयाव माखासे मददगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बेबायदिनो माखासे थासारिबो जालांबाय नोंथांनि नैबे बियाबाव बा नोंथांखौ बिजाथि हास्थायनानै। थारैनो नोंथांखौ उदां बिजाथि महरै रायगोन होननानै जों खोनानो मोनदों। मा फोरमायगोन? औ, बयखौबो नायगिरिफोरखौ खुलुमबाय। खोथाया नंगौ जे 19 तारिखआव जेब्ला जोंनि बिपिएफ दोलोआ आनुষ্ঠাनिक भाबै बिजाथिफोरखौ 11 जन जिथु डिक्लेयार खालामबाय, बिनि गेजेराव जों बिजनी हिसाबै बिपिएफनिफ्राय जों खोब आसाबादिमोन। किन्तु आनफर्चुनेट जोङो उनाव नुनो मोनबाय जे बिजनीनिफ्राय जोंहा बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि गैया। बेखौ लानानै जोंहा 28टा प्राइमारि दङ, 3 ब्लक, पार्टलि नैबे निसिमाबो दा हाबबाय, प्राइमारि 2। बेखौ लानानै जोंहा गासै 28टा प्राइमारि दङ। दा बिनि गेजेराव जोङो मोनसे प्रटेस्ट रिलि बायदि डिस्ट्रिक्टआनो आयोजन खालामदोंमोन। बे प्रग्रामखौ खालामनानै रायजो राजाफ्रा माने लोब लोब फैनानै बेहाय गावसिनि खुद्रि सारनाय बा बिपिएफनिफ्रायनो बिजाथि नांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। दा बेहाय जिहेथु जेबो बिकल्प गैया, दस्रा अपसनेल गैयिखाय बा आरो बिपिएफआ बेयाव बिजाथि होनो मोना बेखौ क्लियार जानायखाय रायजो राजाफ्रा गावसोरनो स्पन्टेनियासलि मोनसे आउटरेज जाखांनानै दुखु मोननानै बिसोरो आंखौ गेजेराव बोना लांनानै रायजो राजानि गेजेराव बिसोरो उदां बिजाथि नों गेलेनांगौ होननानै बयबो रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोनो समर्थन होनायखाय जे आंबो उफाय गैया, आन्दाजखौनो मोनस्लाबाखै आङो बिदि मोनसे परिबेस फैगोन होननानै। दा बयबो माने रायजो राजाफ्रा आंखौनो हास्थायदों। हास्थायनायनि थाखाय बिथांमोननि हास्थायनायखौ गोसोआव माने गोनो गोथोनो जेबो सानालासेनो बिथांमोनखौ सनमान होनानै आंबो बिजाथि महरै, उदां बिजाथि महरैनो आं गेलेसिगोन होननानै आङो राजि जादों। आं बिथांमोननि सनमान होनानै आं राजि जादों। दा बिनि थाखायनो आं गेलेगोना बिजनीनिफ्राय बे उदां बिजाथि हिसाबै बे सैथो आरो। ओमफ्राय मा होनो बेखौ, दा आं बेखायनो आरो गाबोन जिहेथु 23 तारिख लास्ट डेट, बेहाय जोङो बिजाथि बिलाइ बा नमिनेसन पेपारखौ जों होगोन। बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों आङो मोनसे क्लियारिफिकेसन होनो लुबैबावो। जिहेथु दोलोआव मोनसे नियम दं। आङो बिपिएफमोन, किन्तु गोसो गिलिरै रायजो राजानि नाजानायाव, नारसिननायाव दा आङो जिहेथु आं इन्डिपेन्डेन्ट गेलेनो नागिरबाय, बेहाय माने आङो दोलोआव थानायनि जेबो खोथा गैला। आं बिनि थाखायनो मैया जोंनि डिस्ट्रिक्ट इउथनि प्रेसिडेन्ट बिथां रुपम कुमार दासनि आखायाव आंनि रिजाइनेसन लेटारखौ आं गथायबाय। दा आं बेजोंनो बयखौबो बिजनी समस्तिनि बिथोराव थानाय रायजो राजाखौ आं एपिल खालामो, जाहाथे जोङो पिक्सारा दाबो क्लियार जायाखै मा सबिखौ मोनगोन। सबिया निस्सय 26 तारिखआव जों मोनगोन। दा जिखि पिक्सारानो जाया, सावगारियानो जाया, बे आंनि केन्डिडेट हिसाबै माबानो गसंनायाव बिथांमोना मदद होगोन आरो आंनि सायावनो भटखौ होनो थाखाय आं एपिल खालामबाय। बेखिनि। देरहागोन ना माबायदि आसाबादि? देरहानायखौथ' दिनै आं स्पन्टेनियासलि मानसिफोरनि जिथु उत्साह बेखौ नुदों। जोङो बर' हिसाबै आंनि मिन्थिनायाव बे अरुप कुमार दे पार्सनेलि बेनो जोंनियाव एक्सेप्ट खालामनाय नङा बर'फ्रा, आरो स्पेसियेलि माइनरिटियाबो खालामा।
जोङो more than 50,000 जों बर'फ्रा गासै 52,000 दङ ओमफ्राय 51,000 जोंनि समस्तियाव माइनरिटि दङ ओमफ्राय बेंगलि भटार्सफ्रा only 40,000 आरो डिलिमिटेशननि उनाव ओरैबायदि सुबिदा जादों जोंहा जे आवगैयो जोङो जेब्ला लास्ट कमल सिंह नार्जारी जोंनाव गेलेदोंमोनथ' जों जेनदों बेहाय नैबे अजय राय देरहादोंमोन थांनाय बे इलेक्शननि माबायाव आरोखि 2020 सनमोन खोमा बियो बेहाय माने जों मात्र 1,000 भटआव जों जेनदों खारना जाहैबाय बेहाय जोंनिफ्रायनो बै समाव धनन्जय बसुमतारिया माबामोन जोंनि एमसिएलएमोन आरो प्रभात बसुमतारियाबो बिपिएफनिनो एमसिएलएमोन बिथांमोना उल्था खालामनायनि थाखाय जोङो जेनदों आरो बे 1,000 भटआव आरो दाथ' ओरैबायदि जाबाय आवगैहाय जोंनियाव बर' भटआ 46,000 मोन ओमफ्राय बेंगलि भटआबो सेम टु सेम बिदिनो 46,000 मोन दा डिलिमिटेशना जिहेतु खुंख्राजरा आरो आमगुरिया हाबबाय आरो नैबे सिसुबारि नहापारा माजराबारि ओजों जोंना हाइरडनि खोलाहा कासदङा दाङाइगाव नदियापारा ओजों ओमफ्राय फानबारियाव आबदागुरि बे लन्डन पार्ट होनो 8टा जोंनि रेभिनिउ भिलेज बेफोरो जोंनि मैखोम बर' मेजरिटि एरिया बेबो हाबबाय ओमफ्राय नैबे मानिकपुर साइड जिथु दङ पाटिला दहा बेहाय मेजरिटि बर' माने बेंगलि भटार्सफोर जिथु बिजेपि भटार्समोन 10,000निबो बारा बिसोर दानख' जाबाय दा पेटार्ना उल्था जाबाय जोंनिया बर'फ्रासो माने हाइस्टखा दा 52,000 जाबाय 46निफ्राय ओमफ्राय दा माइनरिटिया बै समाव 37,000ल'मोन बियो जोंनाव 51 जाहैबाय ओमफ्राय 46,000 मोन नैबे माबाफ्राबो बेंगलिफ्राबो बिसोरो खमायनानै दा अनलि 40,000आव फैबाय दा आवगैनि 2020नि जितु इलेक्शन बिनि थुलुनायाव जों 1,000ल' जेनदों आरो खारनखौथ' आं बुंबाय नैबे प्रभात बसुमतारी आरो धनन्जयनि थाखाय बिसोरो माने उल्था मावनायनि थाखाय जेनदों एबाराव बे सुजुगखौ माने जोङो बिराद मोजां नुहुरदों दे जोङो उदां बिजाथिबाबो जोंनो देरहाथारगोन आंनो देरहाथारगोन आं बेखौ आसा दं आरो इउपिपिएलनिफ्राय बारबोयो एमएलए कमल सिंह नार्जारी बिथाङा दङ बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन होनना सानो बिथांजों जुजिनायाथ' बिसोरो इनटेक्ट दा इउपिपिएल हिसाबै दा जितु जोंना काउन्सिल इलेक्शनाव जितु जोङो बेहाय जों अलरेडि बिपिएफआ 3 सिट जों देरहाखानानै दङ आरो इउपिपिएल हिसाबै धनन्जय बिथाङा मानास सेरफाङाव बे देरहादों ओमफ्राय जों बिपिएफआ होमब्लाबो सेकेन्ड पजिशनाव दङ जोङो 1500 1700 ना 1500 बिदि भटआव जोङो उनाव दंमोन बिपिएफआ दा बे हिसाबैनो काउन्सिल इलेक्शननि जितु पेटार्नखौ नायोबा जोंनि माने बिपिएफ दोलो आं दा बुंफ्लांलायलांबायसो बिपिएफ दोलो होनफ्लांलायलांबाय आं दाबो बावलायलाङो दा बे हिसाबैनो एकदमबारे जोंनि जितु माबाया धौआ जोंहा बारासिन दा इउपिपिएल हिसाबै बिसोरो नैबे बिसायख'थियावबो बिसोरो देरहानायनो माने खुनु जुक्ति माबा गैया देरहाखाया मानो होनबा इउपिपिएलआव बिसोरनि भटआ बारायाखै खमायदोंसो दासिमबो खारना बे आरोखि कुनुदिन बिसोरनि भटआ बारायाखै आरो बिसोरनि माने पपुलारिटि बे बुस्थुआ खमायगासिनो दङ आरो कमल सिंह हिसाबै बेखौ जोंनि बिजनिनि रायजो राजाया बेखौ सहसै एक्सेप्ट खालामनाय नङा मानो होनबा पुराना बियो जितु माने 15 बोसोर बे एमएलए जाबाय मोनथाम चान्सआव बिहा अनेक माने ड्रबेक्सफोर दङ बिनि थाखायखौ जों सहसै एक्सेप्ट खालामनाय नङा आरो फारसेथिं ओजोंहाय अजय रायाबो बिजेपिनिफ्राय केन्डिडेट मोनैखै हिसाबै दा बिसोरबो आंनि मिन्थिनायाव जों खोनानायाव उरुपदेखौ बिजेपिबाबो बिसोर बिरोधिता खालामगोन बिनि दोलोआ एकदम बे क्लियार खोथा आरोखि ओमफ्राय ओरैनो फारसेथिंजाय नैबे धनन्जय बिथांमोनाबो दा गाव इन्डिपेन्डेन्ट गेलेनो होनदों ना गेले आं बेखौ मिथिला बिनि सायावबो माखासे बुस्थुआ निस्सय इउपिपिएलनि स्ट्रेंथआ सोनारगोन आरोखि बेखिनि खोथा